मोनबाय आरो हा रब' दे लालायनाय खोमायाव लानाय नायनाय ओइ साइडत नाय itu दे लानाय नायदो लानाय नायदो दे दे वाह वाह दे खालामनायबावदो गाज्रि जायोब्ला ना गाज्रिबा लस जागोन ना दे दे एबार गोसो होना फरायखादोसो दे दे मोजांथार वाह लानोसै ना मोनसे मोनबेसे दं 1 2 3 4 बेना बारा जाया नैबे बांसिन जायो नैबे ना ओमफ्राय पर्पल कालार टु दे टु पार्पल कालार दाना बेयावसो लांफैफिनलायबाय नै अ इटु दे लानाय नायदो ओइ फिसे हा गिदिर जायो दे गिदिर जाया होनदां लुज मोनदों जाखाबायना ग्रोबनो खोमायाव थायाखै दहायनिया टाइट जादोंमोन मा खोमायाव इलाय जादोंना दाबो बेयो देद्रायनो गाव लानाया आरो नैबेखौ नायबावनोसै दे नायबावदो दे आं सामो बियो आबे रेनब'खौसो नांगौ रेनब' कालार आं सामो बियो औ रेनब' कालार दङ मा बेखौ होनदों ए बेबायदिखौ ओमफ्राय बे गेदेरबा बैलाय जुइ लागिसे itu puro naki untuk free size खोमायाव थादोंना थायाखै एबार सादों बेखौ दां खालामनानै होनो बेयो मोजां नों गिदिर जाबाबो नों बेखौनो इउज खालामखागोन ना मोनायावल'सो नांखागौ ना मोना आरो फुङाव ना हा देद्रायथारो लुसासो मोजां नङा होमबा थाया होमबा बियो थायोब्रा बेयाव नाङाखैब्रा बेनाव ओंखायनो सुखा मोनदों बे बेखौ फसायदोंमोन दसेनो बेलेगा लानानै थांलायबाय आरो बेखौनो लांजाबायमोन जायगायावनो 450 होनो जायगायाव 350 होनो जायगायावनो 250 जोब्बायनो 250 जारलासो बेखौ लानोसै हेपि दे एसे गोसोम नांगौ गोसोम